खृष्टनि अनजाग्राफोर जों बयबो मोनथिगौ भारत हादोरा मोनसे उदांस्रि हादोर। बे हादोराव मोनफ्रोमबो धोरोमहा गावबागाव मोनथाय दङ। मोनफ्रोमबो धोरोमा गावनि धोरोमखौ गुबुननो बुंनायनि, गुबुननो मोनथिहोनायनि मोनथाय दङ। बेबायदिनो सासे जोहोलावनि बाथ्रा लानानै फैदों अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननो लागै। जाय व्यक्ति, जाय पास्टरनि मुङानो जाहैबाय शहीद पाटेल आरो जि जाथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बे जाहैबाय गुजरातनि आरो बिथाङा मुम्बाइनिफ्राय फैनानै बे खामानिखौ मावफैदों, गाहाम रादाब फोसावफैदों। आरो बिथांनि बे गाहाम रादाब फोसावनायाव गोबां मानसिफ्रा बिथांखौ रायदों, गोबां मानसिफ्रा बाधा खालामदों, गोबां मानसिफ्रा दावराव खालामफैदों, गोबां मानसिफ्रा गन्डगल खालामदों। इएस अनजाग्रा प्रियफोर, आरो बिनि उनाव गोबां जाथायफोर जादों। अब्लाबो बै पास्टरा गाहाम रादाब होनायखौ नागाराखै, जायखौ शहीद पाटेल होननानै बुंदों। शहीद पाटेलनि जि इसोरनि खामानि मावनाय, गाहाम रादाब होनाय, बे गाहाम रादाब होनायखौ बियो नागाराखै आरो होगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, नाथाय मा मा जाथाया जालांखो बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि गेजेरजों मोनथिनो हागोन। दा गासै भिडिअ क्लिपखौ दिन्थिनाय सिगांनो अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसे बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि बिदा बिफं, जोंनि खुरमा बाहागोफोरा बयबो मोनथिनांगौ होननानै सानोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। डेभेलप प्रियफोर, शहीद पाटेलनि जि भिडिअ क्लिप, बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। बिथाङा माबायदि गोहो गोरायै इसोरनि बोसोनखौ सुबुंफोरनो मार्केट प्लेसाव, मोनसे सेन्टार प्लेसाव फोरमायदों बेखौ नायदो। आरो बेवहाय मा मा जादोंमोन, माबायदि दाङाबाजि जादोंमोन, माबायदि दावराव जादोंमोन, माबायदि दुथांफोरा, गाज्रि मानसिफोरा बाधा होफैदोंमोन, बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोनफा मोनफा नायलांदो आरो गावनि मेगनजों नायदो आरो खोनासंदो। देवब्ला भिडिअ क्लिपखौ दिन्थिनानै होबाय। मैं मुंबई से आया हूँ। मुंबई से आप यहाँ पे किस लिए आए हो? प्रचार करने के लिए। किसका प्रचार? प्रभु यीशु मसीह का। आप जानते हो पूरी हिंदू बस्ती है प्रभु यीशु मसीह पापियों ने बचावा माटे आ धरती ऊपर आया। यीशु मसीह क्रूस ऊपर मरा कि अपने पाप थी छुटकारो प्राप्त करिए। आ जीवन नानकड़ू छे, एक दिवस अपने दुनिया मुकवाना छे, ईश्वरनी समक्ष उभवाना छे। जो अपने पापड़ा पाप थी पछतावो नहीं कर्यो, देवना दीकरा ऊपर विश्वास नहीं कर्यो, 2 मिनिट माणसने सदाकाळनी नरकनी सजा छे। अत्यारे देवनी आज्ञा छे કે માણસ પછતાવો કરે અને નવું જીવન પ્રાપ્ત કરે। ઈસુના લોહીમાં માણસોના પાપ ધોવાય છે। ઈસુના લોહીમાં માણસોના પાપ ધોવાય છે। સ્વર્ગ અને નર્ક સત્ય છે, પાપની સજા મળવાની છે। પ્રેસમાંથી ઉભા રહો, પ્રેસમાંથી તમે નિવેદન આપો, તમે નિવેદન આપો, અમે પ્રેસમાંથી છે। પ્રભુ યેસુ મસીહ પાપીઓને બચાવવા માટે આ ધરતી ઉપર આકાશ અને પૃથ્વી બનાવનાર દેવ એક જ છે, એનું નામ યેસુ મસીહ છે। આ ધરતી ઉપર જે આવ્યા એ ક્રૂસ ઉપર મર્યા, એના લોહીમાં પાપોની માફી છે। જો આપણે પાપ એને 100 નંબર પર ફોન કરી લો ને, કરીએ, ઈશ્વરનો ન્યાય કરવાનો છે। સદાકાળની નરકમાં માણસને प्रभु यीशु मसीह का प्रचार कर रहे हैं, लेकिन हम क्या गलत कर रहे हैं? हम प्रचार कर रहे हैं। आप खुद भी हिंदू हो? मैं हिंदू हूँ। हाँ। मैंने सच्चे ईश्वर को जाना है। अच्छा, और तुमको इसका कितना पैसा मिला? आप थोड़ा सा शूटिंग करिए। तुमको परमिशन दिया इधर घूमने का? शूटिंग कर लीजिए। शूटिंग की बात नहीं कर रहा हूँ, हम प्रेस से। आपको इसे परमिशन किसने दिया इसका? ओके, भारत के संविधान के हिसाब से हर एक को अपना धर्म को प्रचार करने का हक है। हाँ, तो ये धर्म भारत का है, ये क्रिस्ती धर्म भारत का है। और परमिशन लेना पड़ता है, इसकी परमिशन लेना पड़ता है। अगर आपको ऐसा लग रहा है, स्टेट से आए हो ना, अगर मैं आप अदर स्टेट से आगे अगर आपको लगता है कि मैं कुछ संविधान के हिसाब से, संविधान में
प्रेम की जरूरत है। हम पाप से नहीं, मैं बचने का आपको संदेश बता- दे रहे हैं। हाँ, तो आप ऐसा बोल रहे हो कि हम इसके- प्रभु यीशु मसीह क्रूस पर क्यों मरे उसका संदेश दे रहे अरे हैं। संदेश तो आप बांग्लादेश अपने चर्च में बैठ के दीजिए, अपने मंदिर में बैठ के देखिए सर, ये दीजिए। संदेश है। नहीं, ऐसा नहीं है। प्रभु यीशु आप मसीह ने लोगों को- बोला है, आप ऐसा बोल रहे हो। जगत में जाओ। नहीं, आप ऐसा बोल रहे हो। परमिशन दिखाए, पूरे परमिशन दिखाए। जगत में जाकर आप ऐसा क्यों बोल रहे हो? आप परमिशन दिखाइए, आप परमिशन दिखाइए, बाइबल में परमिशन दिखाइए, आप बताओ, परमिशन दिखाओ। परमिशन दिखाओ ना, आपको पुलिस कुछ बुला बोलना नहीं है लीजिए। आपसे। पुलिस की बात पुलिस आएगी, आप बुला लीजिए, इसके लिए परमिशन की कोई जरूरत नहीं है। आपके ऊपर सेटिंग है क्या? आपके ऊपर हर सेटिंग एक है? धर्म को अपना आपको इस अभी तक बजा दिया है। करने की आपको किसने भेजा? आपको पैसा लेके क्यों करते हो लेकिन? आपके ऊपर ऑफिसर रह गया। साबित कर दीजिए सर। तो आप फ्री में कर रहे हो। यस, आप साबित कर दीजिए कि मैं आपका पैसा क्या नाम है लेकर कर पूरा? रहा हूँ। मेरा जीवन आप देख लीजिए, आपका मेरा नाम क्या घर है? देख लीजिए। हाँ, आपका मेरा नाम नाम क्या है साहिल पूरा? पटेल है, मैं काठियावाड़ी हूँ। काठियावाड़ी हो। साहिल पटेल हूँ। हाँ, आपने माने मुझे के प्रचार उसका करने का अधिकार है। मुझे भारत सरकार अधिकार देती है। आप पब्लिक को उसका भारत सरकार अधिकार देती है सर। हाँ, देती है तो आपके जाके करो ना। इसकी परमिशन की जरूरत नहीं है। अरे, आप ऐसा तो करने को नहीं करा सकते हो। आप चाहिए तो पुलिस में फोन कीजिए, इसके लिए परमिशन की जरूरत नहीं है। जाति नहीं कर रहे हैं। आपका नाम बोले, आपका नाम बोले, आपका नाम बोले। हाँ नाम, मनीषा बहन। आधार कार्ड बताइए आपका। आपका आधार कार्ड बताइए, आप बांग्लादेशी भी हो सकते हो। आपका आधार कार्ड बताइए। आप यहाँ से बाहर से आए हो ना, आपका आधार कार्ड बताइए। आपका आधार कार्ड बताइए मैडम। हम प्रेस में से, हम मीडिया में से, आपका आधार कार्ड बताइए। आधार कार्ड। हम नहीं बोल रहे कि आप लोग स्वीकार करें। किसी को जबरदस्ती मन है वही स्वीकार करें। उबर, आपका आधार कार्ड बताइए। पहले तो आपका आधार कार्ड बताइए। आप यहाँ के हो, कहाँ के हो? आपका आधार कार्ड बताइए। आप बांग्लादेशी हो? बताइए, आपका आधार कार्ड बताइए। आप बांग्लादेशी हो? आप बांग्लादेशी हो? हम इधर के आधार कार्ड बताइए। मुंह से नहीं चलता, आधार कार्ड बताइए। मीडिया के सामने आधार कार्ड रखिए। ऐसे खुले में आप कैसे कर सकते हो? हमको अधिकार है सर। आपको चर्च नहीं है। हम आपको हाथ जोड़ के बोलते हैं, आप कानून जान लीजिए, आपका अधिकार है। थारैनो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय आरो गोसो होनानै नायबाय आरो गासै बाथ्राफोरखौ हमदांनो हाखाजोब्बाय। बिथाङानो जाहैबाय साहिद पटेल, जायहा मुम्बाइनिफ्राय फैनानै इसोरनि गाहाम रादाबखौ मोनसे सेन्टार प्लेसाव, मोनसे टाउनाव खोन्थाफैदों आरो बै खोन्थाबाय थानाय समाव माखासे दुथांफोरा फैनानै, माखासे हिन्दु सुबुं, माखासे हिन्दुफोरा फैनानै बेयाव बिथांखौ बाधा होफैदों, बिथांनि टीमखौ बाधा होफैदों। बे पास्टरजों लोगोसे माखासे आइजोफोर दङमोन, सिख्लाफोर दङमोन, बिथांमोनाबो गाहाम रादाबखौ होदों। आरो जेब्ला बिथांमोना गाहाम रादाबखौ होबाय थादोंमोन लामायाव, बे टाउनाव, बै समाव माखासे मानसिफोरा मबाइल लानानै शुटिं खालामफैदों, केमेरा लानानै, आरो बिथांखौ सोंदों, नों बहानिफ्राय फैदों, नों मानो फैदों, मा खामानिनि थाखाय फैदों होननानै सोंदों। आरो बिथाङा, पास्टरा थोंजोङै बुंदों, आङो जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाब होनो थाखाय फैदों। आरो बैयाव दुथांफोरा बुंदों, नोंथाङा मोनथियोना मोनथिया बेयो मोनसे हिन्दु एरिया होननानै। आरो बिथाङा बुंदों, आं मोनथिगौ। बेसेबांबा गोहो गोरा जानानै, गोहो बोलो खालामनानै, गोथार जिउनि बोलोजों बिथाङा बेयाव गाहाम रादाबखौ फोसावदों। आरो दुथांफोरा सोंदों, बहानिफ्राय पारमिसन लानानै फैदों, पारमिसन दंना गैया, डिसिनि पारमिसन दंना गैया, बेखौ सोंदों। आरो बे पास्टरा, बे बोलोगोरा पास्टरा थोंजोङैनो बुंदों, आंनियाव पुलिसनि पारमिसन गैया, नाथाय भारत हादरा आंनो पारमिसन होदों। भारतनि संबिधाना आंनो पारमिसन होदों। भारतनि संबिधाना जोंनो पारमिसन होयो। दा बेयावहाय बे पारमिसनखौ लानानैनो जोङो बे गाहाम रादाबखौ, जिसुनि गाहाम रादाबखौ होयो होननानै बिथाङा बुंदों। आरो नंगौ अनजाग्रा प्रियफोर, थोंजोङैनो बुङोब्ला जोंनि भारत हादरा जोंनो बे मोन्थायखौ होदों। मोनफ्रोमबो धोरोमनि सुबुंफोरा गावनि धोरोमनि बाथ्राफोरखौ खोन्थानो थाखाय, फोरमायनो थाखाय बेखौ संबिधाना जोंनो पारमिसन होयो, मोन्थाय होयो। नाथाय मोनसे बाथ्राया जाहैबाय, सोरखौबा जबरदस्ति ख्रिस्टान खालामनाय बे मोन्थाय नङा, बे मोन्थाय गैया, आरो बेखौ रावबो ख्रिस्टानफोरा खालामखाया। नाथाय जोंखौ गोबां मानसिफ्रा ब्लेम खालामो जे ख्रिस्टानफोरा जबरदस्ति ख्रिस्टान खालामो हिन्दुफोरखौ होननानै। नाथाय बे नंखाय। नाथाय बे पास्टरा बेयावहाय बे पारमिसननि बाथ्रायाव भारतनि संबिधाननि बाथ्राखौ बुंदों। आरो थारैनो नंगौ अनजाग्रा प्रियफोर, नाथाय बै सुबुंफोरा, गाज्रि सुबुंफोरा मानियाखै जे भारतनि संबिधानखौ जोङो मानिया, जोंनो डिसिनि नांगौ एबा पुलिसनि पारमिसनखौ दिन्थि, अब्लासो गाहाम रादाब नोंथांमोननि जि खामानि मावदों बेखौ नोंसोर मावनो हागोन। बेबायदि बाथ्राखौ बैयावहाय बुंगासिनो दङ। भारतनि संबिधानखौबो मानियै जाबाय। जाय सुबुं आरो मानसिफ्रा पास्टरजों नांज्लायगासिनो दङ, पास्टरखौ हमथागासिनो दङ, बिसोर मा होननानै बुजिखो? दिनै जिसु ख्रिस्ट'नि मोजां बाथ्राखौ बुंनायाव बिसोरनि खोमाया मानो साखो, बिसोरनि गोसोआ मानो साखो?
अनजाग्रा प्रियफोर बे पास्टरा माबा मोनसे गाज्रि बाथ्रा बुंदों बे नङा जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै बबेबा गाज्रि लामाथिं थांनो थाखाय बुङाखै नाथाय बेयाव केवल जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौसो खोन्थाबाय थादों सैथो इसोरनि बाथ्राखौ खोन्थादों नाथाय बै सुबुंफोरा मा बुजिखो जे बे बाथ्राखौ खोनासंब्लानो जों थैसिगोनसो नामा होननायफोरबायदिसो बाथ्राया जाबाय दिनै लामायाव सोरबा गोग्लैनानै थादोंब्ला बेफोरखौ नायनो रोंलिया दिनै लामायाव सोरबा बुलायनानै थादोंब्ला बैफोरखौ समाधान खालामनो रोंलिया सोरबा गैजायैखौ सहाय खालामनांगौ बेखौ रोंलिया नाथाय जेब्ला जों लामायाव जिसु ख्रिस्टनि जोंनि गाहाम रादाब फोसावनायखौब्ला नायनो बागोन नांज्लायगोन बुनो नागिरगोन हमथानो नागिरगोन नाथाय भारत रायजोआव भारत हादोराव बेसेबां जे गाज्रि मा जानानै दङ मानसिफोरा बैफोरखौ नायनो रोंलिया अनजाग्रा प्रियफोर जोंनि परिस्थितिया बेबायदि हादोरनि परिस्थितिया दिनै जेरावहाय जोङो गाहाम रादाब फोसावनो ओंखारलाङोब्ला मानसिफ्रा हमथायो जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाब फोसावनाय लोगो लोगोनो माबा मोनसे जासिगोनसो नामा होननानै आरो बेयावहाय बै माखासे आइजोफोरखौ बांलादेशि होननानै बुं नोंसोर बांलादेशनिफ्रायसो फैदों खोमा आधार कार्ड दिन्थि होननानैबो बिथांमोना बुंदोंमोन गावनि हादोरनि मानसि जायगानि मानसि थागिबि बिथांमोना बुङो जों बे जायगानिनो होननानै अब्लाबो दुथांफोरा फोथायाखै अनजाग्रा प्रियफोर बेबायदि परिस्थिति दे अब्ला प्रियफोर जों मोनथिनो मोनबाय बे भिडिअनि गेजेरजों जों जेब्ला गाहाम रादाब फोसावनो थाङो बेफोरबायदि समयसाफोरा फैयो जोंबो जेब्ला लामायाव ओंखारगोन बबेबा लामायाव जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ बोसोनखौ होनो नागिरगोन भारतनि संबिधाननि गोहोखौ लानानै मानोना संबिधाना जोंनो उदांस्रि होयो गावनि गोसोनि बाथ्राखौ बयनोबो फोरमायनो थाखाय नाथाय दुथांफोरा बेयावबो हमथागोन बेबायदिखौ जों नुनो मोनदों आरो जोंनियावबो बेनो जागोन दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर आर'जआव थागोन बोलोगोरा जागोन सैथोआनोखा जोङो सैथोखौ जेरैब्लाबो गुबुननो फोरमायनो नांगोन जेसेबांखि दुखु फैया खस्थ' फैया हमथानाय फैया अब्लाबो जोङो गाहाम रादाबखौ बयनोबो होनो नांगोन दे अब्ला प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों माबा मोनसेब्लाबो इसोरनि गोहोआ नोंथांनियावबो खामानि मावगोन दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै इयुनाव फैफिनबावसिगोन प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह आमेन